हास्तानि मन्त्री अकरा बिप्लब कुमार देबनि थानि गायबुरि सानमुं सानै सानमुं बुलाया फलाकिया टिपा मथानि आदंरक फारसाल मन्त्री अकरानि हाबानगर टिपा मथानि आदंरक सागबायथां मालायै सानमुं बुलाया फरिलाख्या ककथुमनाय रकनि हामगराय एडिसि आमजाय प्रेस क्लाब सनामनानि न खबै ककथुमनाय रकनि गुबुनि नांगौमानि सेब्रकनो दैयै टिपा मथानि सानमुं रकनो दातिख्लाय सुपुंनानि बागै चाइटकनाय हिनि ककरखा मन्त्री अकरा बिप्लब कुमार देब मथानि आदंरकनो दिनैजों त्रिपुरा इन्डिजिनियास पिपल प्रेस एसोसिएशननि बोखागदै हासेनि मन्त्री अकरा मसां बिप्लब कुमार देब बाय सेक्रेटारि दफाय चिनि मथानि बोखागदै किसासुक सानमुं रक दंमानि बागै जों मेमोरेन्डाम याफारखा जों जतन साइमानो चिनि त्रिपुरा सारक ककथुम बेदागो सामुं खालायमाने साल गोबां माङै थांखा 10-12 বছর কেউ 15 বছর কেউ ইয়াং ইয়াংপানো 16-17 বছর কাবাইখা फियाबा हास्ते हापांनि बोखागदै गभर्नमेन्टनि सुबासु एबा गभर्नमेन्टनि बोखागदै जे फेसिलिटिस दंमाने दाउ मानियाखौ आबोनि बागै जों वान सका चिनि टिपा मथानि बोखागदै जों किसासुक डिमान्ड सकना तैयै जों हासेनि अनारेबल सीएम बाय मालाय गक सालायनाय तै दिनै मेमोरेन्डाम याफारिनाय अबाहायखनो जों दिनै सारिगो दिनै 26 जुन सारिगनि 5टा समायाव सेक्रेटारि दफाय हासेनि मन्त्री अकरा बिप्लब कुमार देब बाय मालाय फैका तेव बाहायके बबाय मालायनानि सिगां जों स्पेशली आं हामबाय मारुओ आगरतला प्रेस क्लाबनि सेक्रेटारि प्रणब सरकार तेव बाहायके आगरतला प्रेस क्लाबनि आदं सुरजित पाल बरक खरकनि चिनि बुसखां दंगै हासेनि मन्त्री अकरा बाय बरक मालाय फैका कक साथानि बसुनो सुबाखा कक सालायखा तै चिनि डिमान्ड रकनि बिसिंगो आं टोटेल 4टा डिमान्ड दंमोन कायसे कायसे सायखनारनो पुइलानो चिनि डिमान्ड खा जों जतनो साइमानो आगरतलाव कायसे प्रेस क्लाब दङ इन जेनेरेलि आबो त्रिपुरासा वानजि बेबागनि बागैनो तायो बाहायखनो जों नुगै मानो डिस्ट्रिक्ट वाइज सब डिविजन वाइज प्रेस क्लाब दङ एबा एसोसिएशन दङ फियाबा चिनि त्रिपुरासा रकनि बागै खे ताबक साजरातै कायसे एसोसिएशन एबा कायसे प्रेस क्लाब गरि आबोनि बागै चिनि पुइलानो चिनि गतर सानमुं गांके एक नम्बर त्रिपुरा सारक नेंगै टिटि एडिसिनि खुमुलुंगो कायसा प्रेस क्लाब फियक जागथों हास्ते हापांनि बोखागदै आगरतला प्रेस क्लाबो जे फेसिलिटिस मानमा हाय अर सामुं खायनाय रक चिनि त्रिपुरासा ककथुम बेदेगो सामुं खायनाय रक आबो रजाकनांथों आबोनि बागै जों आदिमामनो हासेनि मन्त्री अकरा बिप्लब कुमार देबनो सायखनारका ति बकग रेखा दाक्तिनाबो खालायजाकनानि बोखाग बो साइटकनाय तेसिनि सेकेन्ड डिमान्ड खा ताबुकबो चिनि त्रिपुरासा मीडिया रक त्रिपुरासा ओ मीडिया प्रोफेशनल सामुं खायनाय रक एक्रिडिटेशन कार्ड मानियाखौ आ कार्ड ग्रीनि बागै जों गभर्नमेन्टनि जे फेसिलिटिस दंमानि रक क्वार्टार माननानि रक बाता माननानि रक हयते जों हाकसाल लंजाक आबोनि बागै जों चिनि सेकेन्ड डिमान्ड आबोनो तै जों सीएम बाय कक सालायगा तैयावबो हायकनो चिनि थार्ड डिमान्ड दङ दाउसाग जरातै हास्तेव जे ककब्रक चेनेल आवाय मुंख्लाय दंनाय रक केबो केबो 5 বছর 6 বছর 3 বছর आबाहायके काबायखा फियाबा हास्ते हापां एबा आईसीटी डिपार्टमेन्टनि बोखागदै ताबुकबो केबोनो एनलिस्टमेन्ट रजागियाखौ आबोनि बागै हास्ते हापांनि बोखागदै जे एडभार्टाइजमेन्ट रजाक मारक आबोनि हयते जों हाकसालंजाक मानिया कायसे कायसे चेनेल चलिनानि बागै बालाय प्रब्लेम नुकजागै दं आबोनि बागै चिनि एसोसिएशननि बोखागदै जों अबोनो डिमान्ड तिसाका जे दाक्ति अबहाय ककब्रक चेनेल रानिं चेनेल लकनो एनलिस्टमेन्ट रजाकथों होनाय तै चिनि फुड नम्बर चिनि डिमान्ड खा जे हासे गनांगै जे अ बेदेगो सामुं खाय दंनाय रक तामो त्रिपुरा सातामो वानजि जतनो कायसा सेफ सिकिउरिटी गार्ड रजाकनानि बागै जों गोबां साल नगो लाइथंनाय जरा रगो चिनि ककथुम बेदेगनि सामुं खायनाय आदं रकनि साकाबो गुप्रे साप्रे सप्रब जागमानि पार्टी मुं रक आबो हाय पार्टी मुं रक जाते तै बसखांनि साल पार्टीया तै जे क्राक कायसा हास्ते हापांनि बोखागदै केरं खाजाकनानि थों आबोनि बागै अ सानमुं रंतैनो जों दिनै हासेनि मन्त्री अकरा बिप्लब कुमार देब बाय कक सालायका तै दाक्तिनो चिनियाव जत सानमुं रकनो सुबुंजाकनानि बागैबो कक रेखा तैयाव सानमुं रक दालाय नांगुक माने चिनि त्रिपुरासा इन्डिजिनियास रकनि बागै ककथुम बेदेगो सामुं खायनाय रकनि बागैबो हनि बुगुसिका तैयाव बाहायखनो बसखांनि जराव जों हासेनि मन्त्री अकरा बिप्लब कुमार देब सिमिया जों दाक्तिनो मालायनानि साइटगै दङ हासेनि डेपुटी सीएम मोजां जिष्णु देबबर्मन बाय जों साइटगै दङ हासेनि खरसा केबिनेट मन्त्री
फरेस्ट त्रिपुरा हामग्राय मंत्री मोजां मेबर कुमार जमातिया बाय जों बाहायखिना मालायनि नि साइटगै दङ हासेनि रेवेन्यू दै फिसारि मंत्री मोजां एनसि देबरमा बाय लाई थांनाय जरावबो जों मालायखा हासेनि कायसा सुस्रुक त्रिपुरा एमपि रेवती कुमार त्रिपुरा बाय जों बनो बाहायनो जिनि डिमान्ड सकना तै जों सायखना रखा बबो जिसक मानसाक बिनि बखाक्ति बिनि फान बायके जिनि प्रेस क्लब क्लब थानि रबो सुबासुक खालायनाय नै कग्रमानि रब जों मानै मानखा आबोनि बागै बेलायके हामबाय मारबो हास्ते हापांनो तै आगरतला प्रेस क्लबनि जे अजामा रगनो तै त्रिपुरा जार्नालिस्ट इउनियन नि जे आदं रगनो जों नुगैमान खालाय थांनाय सालनै सिगां जे जिनि त्रिपुरा इन्डिजिनियास पिपल प्रेस एसोसिएशन शर्ट फर्म टिप्पा अ मथानो त्रिपुरा जार्नालिस्ट इउनियन कायसा सहयोगी संगठन एबा जोंनो अब प्रुभ मानि हेदिबा ये बनि बागै बेलायके खादं जागनाय जों दाबो तरक तरक जेने त्रिपुरा सारकबो सामुं दांतै जों जिनि एसोसिएशन नि बखाक्ति कायसा हास्ते हापां थानाय सिनि मुंग्रानानि कायसा सुजुग खायसक बायगा एबा जों मानै मानखा आउन बागै हासेनि जत जिनि त्रिपुरा सा मिडियाव सामुं खालायनाय दाक्ते बुकसनो पय नारगो नरक दाक्ति जिनि एसोसिएशन नि मेम्बारशिप नानानै बागै जों पालखे बायदि जिनि डिमान्ड सनति बोसानि जारगबो खरांथि सालायनाय हामबायासों